दिनै जों मुतुलाहानाव आल'सना लानाय फिसा सेमिनार गुटखाखौ मानो ओंखाम जाया बियो बेखौ एसे सोंफ्रुलायनो लानायमोन दा गुटखाया दा ओंखाम जानांदों उपाय गैया जायाबानो बुगोन होनना बुंखाबाय जों बे थुरसियाव थानाय प्लेटाव थानाय गासैबो स्लिम जाजोबनांगौ बिनिया मुतुनियाथ' आदा लाबोबावसो होनगायो नङा होनलाय ओइ देखो देन्जार जायो खिन्थु आं ओंखामखौ जाया होननायमोन जादो माथो न'आव जाहैबावनो होनबाय थानायखौ जास्राबाय आङो माने गोसोखा जाया होनखाबाय औ गुटखा लागाव हा लागाते रहो जाते रहो नंगौना नङा जायानोखि जानायखौ गारनानै फुख्रिबो हादों बहुद लस खावनो नागिरो देन्जार बियो जानांगौ हाबो गाइसमोन जों ओंखाम जाबाय आयु जानो स्टाइला बे गोथाव मैथा बाथोन ओमफ्राय दाउदै ओमफ्राय बानलु नै अमा बेदर गोथावथार नोंसोर लुबैनाङा माब्लाबाबो उन भबिसत माब्लाबाबो लुबैना जोंबायदि जानाङा गुटखाया लादेरलायबाय बुंजाना बुजानो गिनानै लोगोफोर गोथाव आरो मा बुंनो मुथुआ दांखावगासिनो ने खनसेसो जाना देखायदोब्रा जायानोखि जाफुनाय समाव रायलायबाय थायो बहुद लस मानो जाया जाना लानो हायो बेहासो फायदा नंगौ आं ओरैनो रायलायबाङा बारा जानायखौ ना जाबाबो बेनो जायाबाबो बेनो दंफैयो नै जोंना सासे लागायगासिनो लोगोफोर मस्त' डेन्जार गोथाव आंखौ स्टप खालामनो दायो आंखौ नुगोना खालामनो हाया नाङा होमबालाय आं नुजास्रायाबो नुजानो होननानै बिथिं थांलाय फैलाय खालामबाय थाखादों नङालै आं नुजाया थांनो हाला हा गोथाव मुथु बिमा संनाय ओइ आं संदों मुथु बिनानाव मुथु बिनानाव लुथु संनायनो मुथु बिनानाव लुथु संनाय नाले लागायबाय लोगोफोर बिराद गोथाव दिनबाय दै दिनबाय गोथावखा बाय बाय बोलो बाय बाय मुथु लस जायो बहुत लस जायो